Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनो बावहरनाय थालायबाय दिनै जोङो दुब्लियाव थांगोन मटर खानो नै आंनि लोगोजों हाय दायो जों थांगासिनो जों सानैल' नङा आरोना आरो दंबावो मादार टेरेसा फैबाय स्टेन गैयालै ओमफ्राय बिराद जुम नुयो आरोना केमेराखौ ओंखायनो बैग्रि जानि खासियाबा इ मोनसे जायगाखौनो आरो खनसे ब्लग खालामफैबावबाय जोङो दिनै मटर दायो जों दुब्लि मोनफैबाय आया सरि गथ'आ गारहैलाय आरो केमेरा नायनो दायो जों दुब्लि मोनफैबाय जोंनि दैमाया राननानै दोङो र' खिथिनो आङो दैमाया राननानै दोङो बेयाव इमान गिदिर मागुर ना मोनो सिंगि ना मोनो दा इसोर मागुर ना सिंगि ना होनबाबो मिथिनाय नङानो खोमा बिथिं ना तामाम मोनो खांख्राइ मोनो नै मादार टेरेसा ए भगबान खासेया लामदिङाव ओइ खासेया ओइ ना खासेया भगबान Kilip nangga kuriyono sendiri. Motoran gaya dang. Ruko. Beka undi sama ser ke lai mana re? Nani? Mari nudo. Bukan ala. Karena aku sebeng nih. Beka mana le? Beka mana? Suga nak kilip. Bar kele. Biar mak, biar sampai motor kisah. Dah. Tinggal kalau yang madam lay, angin huay ada lay. Beko kon dah. Sorry kakak yuk. Sorry dah, ayam kena gaya dah. Pindah apa sih kak? Ini kan ada mana? Apa bisa betul? Cingkli kalai jasuli. Ser मोजां मोनो थिंख्लि खालाय जानो आं बेया मोजां मोनखायो आं जानो मोजां मोनथ्राबायबो मटर बिफांनि अबस्था गैलानोखा नोंसो खानानै जाखांजोब्बाय दां बिदिनो नोंसो खादो र' tinggal dengar. Lunanya jangan kemenang. Itu. Birna goso saya terus. Mani?
Soalnya Sektor ni no. ini sektor dengan sini sektor gimana? Kesai sini pakai jadi kalau rekon. Jadi kalian. Lagi ini. Bunga beri kali sini ya bunga. Bungkrem. Mago muri bunga. Mago turula. Ente bayi, ente ba. Nah, aku turula le. Nami pusing dah. Ente ba. Turula kini jin le. Oh my god, turula nama. My god, turula. Satu kerja ini sebelum ni madi. Tenteren motor sasli. Ang si dalag munde. Jai sing rabas leya Facebook ang asa jiab dengan biab dengan aktif lagi na. Biya kan nista nani ni berkap jaya. Mana misuba? Mana? Telepon saw mana ni? Mana? Telepon saw mana ni? Amde deni ni. Mana? Ada sang berkumana ni semici. Mereka deh. Zara ni dah. Zara. Zabai thade. जों हाय जाबायसो थादो बेसां मोनखोनाय नि खाननैसो थानानै गत्ताय खाजोबनो हाखासिगोन र' थेपा गोजा आबैयालाय बेसां मोनदो माबा मोखौयै बेसा मोनदोबा खालायाबो थाइनैसो मोनगौमोन ओइसानियाबो गायगोन काला Bilai, sada sih. Oh, sindang sodang. Gimana sih nang? Ay! Guys, जोंनि बे vlog खौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै खोन्थाहरदो मटर जायो अननानै खोन्थाहरदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो लाइक खालाम साबस्क्राइब खालाम नङाबा नोंसोरखौ Tata bye-bye later kunci. Napa mukuni nih sih?